खुलुमबाय जोङो गुजरातआव दङ मानि थाखाय गुजरातआव दं माने जोङो खामानि मावनो फैदोंमोन खामानि मावनानै जोंना लकडाउनाव खामानिया जायाखै बे समाव जोंनो सरकारा आसाम सरकारा जोंनो मोनसे मबाइल नाम्बार हरदोंमोन बे नाम्बाराव कल खालामबानो जोंनो 2000 मान्थलि फैसा मोननायनि जोंनो मा लिंक हरदोंमोन दा बे लिंकआव जोङो गासिबो फर्मफोरखौ भरायजोब्बायमोन भरायनानै गासिबखौबो जों अके खालामजोब्बाय बेंक डिटेल जोंनि गासै जायगाफोरखौबो जोङो अके खालामजोब्बायमोन दा बे समाव जोंना साक्सेसफुल जाबाय होननानै जोङो नेनानै दंमोन बे समाव दा साक्सेसफुल जायै जोंना वाइटिं देखायनानै दङ मानि थाखाय वाइटिं देखायनानै दं जोङो बेखौ मिथिया माखासे मोनबाय 6-7 जनसो ओमफ्राय माखासे 10-12 जनसोआनो जों मोननाय जायाखै बेफोर जाहोना मानि थाखाय जोङो आसाम सरकारनाव बेखौनो भिडिअ खालामनानै हरनो थाखाय हरनाय जाबाय अननानै आसाम सरकारा बेखौ थाब नायनानै जोंनो मा हरो बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।